दिनै 2022 मायथाइनि 27 मे दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों मसलपुर बिटिसि बियाबनि इउपिपिएल दोलोनि एमसिएलए राकेश ब्रह्म बिथाङा लाइमोन इउपिपिएल दोलोनि आफादगिरि मासिनिफ्राय रिजाइनेसन लेटारखौ होबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय बिधानसभा बिसायख'थियाव बाक्सा एलएसिआव इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै गसंदोंमोन बिटिसिनि बारग' इएम राकेश ब्रह्म बिथाङा। एसिएस मावख'गिरि नरेन बसुमतारीखौ भिजिलेन्स आरो आन्टि करापसननि हान्जाया हमदों होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि आसाम फिसारि डेभेलपमेन्ट कर्परेसन एलटिडिनि एमडि जानानै थानाय समावनो सोरखारि बिफाननि रांखौ बाहायनायाव गुलाय गुजाय खालामनायनि दायाव एसिएस मावख'गिरि नरेन बसुमतारी बिथांखौ भिजिलेन्स आरो आन्टि करापसननि हान्जाया हमदों होनना खौरां मोननाय जादों। आसाम आयेन आफादनि जथुम्मायाव दिनै बेरेखा दोलोनि सोद्रोमाफोरा इउनिफर्म सिभिल क'ड बिलखौ बिजेपि हान्जानि राजखान्थि एजेन्डा होननानै फोरमायथिदों आरो बेखौ गनायथिनायनि सिगां बांसिन सावरायनायनि दाबि दैखांदों। दा इउनिफर्म सिभिल क'ड आसाम 2026 बिलनि सायाव सावरायनाय समाव बेरेखा एमएलएफोरा दाबि दैखांदों दि थांखि लानाय आयेना समाजनि माखासे बाहागोनि मोनथायखौ लोरबां खालामगोन होननानै। उदालगुरि जिल्लानि रौता तामुलपुर लामायाव गोलोन्दै दैमानि सायाव थानाय दालांआ खमैबो 20 बोसोरनिफ्राय आबुं जायाखै, जायनि जाउनाव जायगानि सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामनायाव गोब्राब जेंना जानांदों। बोसोरफ्रोमबो गंथाम आलादा लुफुंथाय कम्पानिफोरा खामानिखौ जागायजेनदोंब्लाबो रावबो बे प्रजेक्टखौ आबुं खालामनो हायाखै, जायनि थाखाय स्ट्राकचारआ आथिखालाव जोबोरै गाज्रि जालांबाय आरो जायगानि सुबुंफोरा बेखौ दुखुनांथाव थासारियाव दङ होननानै फोरमायथिदों। भारतीय जातीय कंग्रेसआ आसाम बिधानसभायाव कंग्रेस लेजिस्लेचार पार्टी सिएलपिनि दैदेनगिरि महरै वाजेद आली चौधुरीखौ आरो लेङाइ दैदेनगिरि महरै डक्टर जय प्रकाश दासखौ मावख'आरि महरै थिसनदों। थिसनथायखौ दोलोनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा गनायथिदों आरो 26 मेआव अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि प्रेस बिबुंसारनि गेजेरजों केसि बेनुगपाल बिथाङा मावख'आरि महरै फोसावदों। 16थि आसाम बिधानसभानि सोलिफु जथुम्मानि गेजेराव आसामाव कंग्रेस लेजिस्लेचार पार्टीनि दैदेननाय खुंथायनि सोमोन्दै दोलोनि गेजेराव गोबां सावरायनायनि सानबा उनाव बे फोसावथाया फैदों। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव सोमखोर मिथिंगाजों बुंफबनाय बेसेनगोसा साल दंफांफोरखौ सानफ्रोमबो सान-हर जेरै हागौ एरै हाग्रा बिफानखौ मोस्लिद खालामना सिखावफोरा लांखोमानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो टिपकाइ पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय मंगलजरा ओनसोलनि फांखादल गामियाव दिनै गोबां बिबांनि साल दंफांजों लोगोसे गंसे ट्रेक्टर आरो AS16SC 1080 नाम्बारनि गारिजों लोगोसे थेर-थेरि गारि गंथाम पुलिसआ हमनो हादों। हमनो मोननाय साल दंफांनि बेसेना 10 लाखसो जागोन होनना पुलिस बिफाननिफ्राय फोरमायदों। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाना गोख्रों पहरा होनायाव फेलें जानायखौ नुनो मोन्दों। लक भवनाव रायजो बेंगिरि श्री लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथांखौ लोगो हमदों एमपि जयन्त बसुमतारी बिथां आरो प्रमद बर' बिथांमोना। आसामनि हाजोआरि ओनसोलाव थानाय थागिबिफोरखौ जनजाति मर्यादा होनाय लोगोसे गेलेफु हादोरारि राजालामा आरो रेलवे बिथांखिखौ गोदान महर होनायनि थांखिनि सायाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथांजों गुवारै सावरायदों क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जयन्त बसुमतारी बिथां आरो रायजो सभानि एमपि प्रमद बर' बिथांमोना। मख'नो गोनांदि आबहावा रैखाथि आरो अरायथा जौगानायखौ थि खालामनो थाखाय सिखना जोहोलाव माहारियारि पार्कनि जिब-जुनार करिडर ओनसोलनि गेजेरजों मोनसे गोजौ दालां बानायनायनि सायाव नोजोर होनाय सावरायनाय जादों हादोरसा बेंगिरिजों। क'क्राझारनि सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआव पेट्रलिं होनाय समाव नुनो मोन्दों मासे मोसा। क'क्राझार जिल्लानि सिखना जोहोलाव माहारियारि पार्कआव नेशनेल पार्कआव सानफ्रोमबोनि हरनि पेट्रलिं होनाय समाव मासे मोसाखौ नुनो मोन्दों। बे नुथायखौ हाग्रा बिफाननि मावफारिया आरो NGOनि सोद्रोमाफोरा नुसनदों, जाय पार्कआव थानाय धोनि हाग्रानि जिब-जुनार आरो बेनि मिथिंगायारि थाग्रा खुलिखौ रैखाथि होनायनि गोनांथिखौ फोरमायो।
आसाम बिधानसभायाव दैखांनाय इउसिसि 2026 मायथाइनि बिलनि हेंथायै बिजनीआव आमसुआ गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। आमसुनि बिबानगिरिफोरा बिजनी मिउनिसिपेलिटि मावख'नि साखाथियाव इउसिसिनि हेंथायै स्लगान होना इउसिसिनि नेरसोन कपि सावनानै हेंथा होदों। আজি আমচুৱে গোটেই অসম জুৰি গভৰ্ণমেণ্টে যি অসম চৰকাৰে যি ইউচিচি আইন আনিছে, যোৱাকালি আপোনালোকে দেখিছে যি দেৱানী আইন বিধানসভাত উত্থাপিত হৈছে, সেইটো আমি আমচুৱে তীব্ৰভাৱে বিৰোধিতা কৰিছোঁ। আজি সেই বিৰোধিতাৰে গোটেই অসম জুৰি আৰু ইউচিচিৰ আমি প্ৰতিলিপি দাহ কৰিছোঁ। আমি এইকাৰণে দাহ কৰিছোঁ যে তেওঁলোকে ইউচিচিৰ জৰিয়তে তেওঁলোকে ইউচিচি নহয়, তেওঁলোকে এইটো SCC আনিছে, চিলেক্টিভ চিভিল কোডে আনিব বিচাৰিছে। আজি তেওঁলোকে আমাৰ ধৰ্মীয় অনুভূতিত আঘাত আনিব বিচাৰিছে। আজি ইউচিচিৰ জৰিয়তে আপুনি দেখিছে আমাৰ যিবোৰ মৌলিক অধিকাৰ, নাগৰিকসকলৰ যিসমূহ মৌলিক অধিকাৰ তেওঁলোকে খৰ্ব কৰিব বিচাৰিছে। আজি সংবিধানৰ অনুচ্ছেদ 25ৰ পৰা 30লৈকে যিবিলাক অধিকাৰ আমাক সংবিধানে দিছে, এই অধিকাৰসমূহ তেওঁলোকে খৰ্ব কৰিছে। সেইকাৰণে আমি অসম চৰকাৰক এই ইউচিচিৰ বিৰুদ্ধে আজি আমি ইয়াত প্ৰতিবাদ কৰিছোঁ। আৰু আমি এইটো ক'ব বিচাৰিছোঁ যে তেওঁলোকে বহু জাতি জনগোষ্ঠীক এই ইউচিচিৰ পৰা বাহিৰত ৰাখিছে। বাহিৰত ৰাখি অকল তেওঁলোকে আমাৰ ধৰ্মীয় সংখ্যালঘুৰ ওপৰতে যে ইউচিচিটো তেওঁলোকে দিব বিচাৰিছে বা জাপি দিব বিচাৰিছে, এই বিৰুদ্ধে আজি আমচুৱে তীব্ৰ প্ৰতিবাদ কৰিছে। ইয়াৰ পিছতো যদি তেওঁলোকে এই প্ৰতিবাদত সেও নামানি ইউচিচিটো যদি হেৰি নকৰে, মানে বাতিল নকৰে, তাৰপিছতো আমচুৱে গণতান্ত্ৰিকভাৱে প্ৰতিবাদ সাব্যস্ত কৰি থাকিব।